लोगोफोर जोङो दिनै सानदेखा बाजार खालामसैलाय सानजौफु जाबाय जाखांबाय दा सानसुबाबो लायनांसिगोन उफाय गैया सामब्राम गोजाखौथ' लायना दोनखाबाय फारलानै ओमफ्राय सामब्राम गुफुर नांबावगौ आरोखि सामब्राम गुफुरखौबो लायखानोसै मा लाबोनाय जायो सासे लोगो फैदों नै बेजों थांफानोसै आंबो बाजाराव उफाय गैया जिनिस लायनांगौ लायगोन ना लाखायाबाबो जायाहाय हिनजाव मानसिफ्रा सानैजों थांनोसै बाजाराव बाजार जाहैनोसैलाय होनदां बाजार जाहैनोसैलाय जायाबानो उफाय गैया हिनजाव मानसिफ्रा हाथायाव थाङाबानो लायखागोन लायाबानो जाया मासाव खेबसे बाजार खालामखानांगौ ओमफ्राय जाबाय थादो सोरनाव मोनब्रबदो मोनाफ्राव नांगौबा ओमफ्राय खेबसेनो लाबोखायाबाबो जाला जों बायदिया सना दखान जोबो सादरखौ मा बिसि सादर बायनांगौ बाजार सादों मा नायबा सोंथारदों हनै जाबाय जों मा फिथाइ माबा नङा रामफल फिथाइ नामा सिं साबसाब जाजोब्बाय ओमफ्राय हाथाय दिनबाबो बारा मानसि गैला माने माइ गायनाय फुनायनि दिन माइ गायनाय बोथोर ओमफ्राय स्कुल बन्द जाजोब्बाय नालाय बिदिनो बाजारफ्राबो खम 200 টাকা কিলো 1 কেজি 100 টাকা পাইছে না এটা লাগে না सामब्राम गुफुरा एसे दाम खमायबाय नै बारा रानथारबाय बं लाबाय थाग्रा बोराय गैया बं लाबाय थाग्रा बोराय गैया होआखै नङाबालाय थाम्फै मुलि लागिनानै थाम्फै नाया मा टाउनाव थास' आथिङा बासरनि बियो जा गिदिर गिदिरखा आंहा दाख्लै लांदों आं जाथ'ला जानो बाबाय आङो दे 20 টাকা হলে दे भाई दाम होखादों नै थास' आथिङानो अयथासार दामनो बासरनि माबायानो थास' आथिंफ्रा नै दामथार लेबु मोनजोबो नै जोंनि क'क्राझाराव जा मोजां मैगं बाजाराव जायोहाय बेसे लानो बैसोलाय सोंलायलाय नै नाया ना मासुफ्रा नै जा मोजां ना मासु 100 টাকা কেজি পাইছে রসুন কয় কেজি নিব সালানটা হে লোকালটা কয় কেজি নিব তোমার দানাটা ছোট একদম ছোট না ডাঙ্গারে मेल गुदाम नै सामब्राम गुफुरजोंबो ओरै बाजार दिनै बाजाराव साब थास' बिबारफोर दङ सामब्राम गुदाम सेनखौनो मोनाखै आङो जानाय आंबा जानायखांबाय सामब्राम गुफुरखौ जानो नायनोसैहाय लोगोफोर नै लकेल ना फाराम खिन्थु फारामबा आं लाङा लकेलबासो लांगोन आं आंहा प्रेसार दंखायो नालाय ओंखायनो जाजाखायो सामब्राम गोथाङा सामब्राम गोथांखौनो जाबाय आंनो गोसा लानायदों नै हलसेलजों बिसोरो गासैबो ओरै हलसेल हरजोबो दंजोबो ओरैबो दङ नै दखानदारफ्रा बाहायनो लांफैजोबो सोरबा हलसेल हरजोबो फारौआबो आराम जादों फारौआबो लाबाय मनाखौ लादो नायब्ला मनाया कापफ्रा जा मोजांखा लोगोफोर हलसेलाव मोनो नै मोजांथार गोदामाबो बेनो
जिरायथ'दो बहा थांदों बेबा गरमा बिदि जायो अयथासार गरमखा अयथासार गरम नै जोङो माबायाव हलसेलाव फैदों लोगोफोर हलसेल दखानाव फिफौफोरग्रा बे फिफौफोरग्रा दिलिनलाबायसोहाय बुरजाया आखाइया नाखायना आंबो लांखांबाय गोदो ओमफ्राय खिन्थु बिदि आखाइ बायदि नङामोन आं गिनो ओंखारलांहाय मानसिना मारै खुरनांगौना हायब्रा जोबगोनसो बेयो हायब्रा माने दिलिनोसो दस्राबो दंहाय बैयाव लानोसै कालारखौ बेखौ नायनायदों नै बिसिना बेड कभार जोङो लांसै नैबे लाखांबाय नालाय ओरै लाखांबाय ओमफ्राय गिदिर ना टिकटक कत दिबा কয়টা দিবি দুইটা কোনটা দুটা আৰু কই দুটা কালার গেলে ভালো না সব আর এটা কি এটা আরো আছে নাকি লাল বকা দিন বকার ভিতরে नै लाबाय आङो नै बिसुं सादो गामसा लाखाबाय नै बेलाय जा बुरजा लाखाबायहाय नै बिनि दखानाव मोनो बायदिसिना लांनो हागोन हलसेल हरो आरोखि मोजांथार दखाना एसे खम समाव हरो गेजेरावनो मोनो आरोखि बेनि दखानाव हलसेल नै मेख्ला थेख्ला मोनजोबो गासिबो मोनजोबो नै सासेया मेख्ला नागिरदों हा नालागे itu नाजोब्बाय नै ओरै बाजार गिदिर मेन बाजार बियो ओरैबो हलसेलनि माबा बयेम बयला मोनजोबो गुदाम बियो बाहाय मोनजोबगोन आरोखि मा नांगौ मा लाखोथाय अयथासार लाखोबाय जायगायानो गैलायलायला बाजाराव बैजों थांजाबाय अभार ब्रिजजों गाखोनोसै बबेजों थांजायो र' आं दागोन थांनो बबेयाव थावफ्रा थाजा फैखो बिलाय बबेजों थांनो Pergi. Ayo. Aste deh. Makasih. Overbridge मोनबाय बायनो माबा जानोसैलाय 15 आगस्तनि NCC बायदिसिना गेलेनाय जानोसैलाय हाई सेकेन्डारि फिल्ड बियो MRM हस्पिटाल बियो लाइफ बाजार आयु माबादों बायदि सालाय फायलाय मा जादों दिनै माबानि बाजार खालामनानै फैबाय नै सानजों सोमथे जाला जोब्बाय जोङो गरमाव बाजार खालामनानै आं जाम्बा खालामाबाबो जायाना बाजार खालामखायाबाबो जाया गोसोमाव जानायखौ गाराना जानांगौ खालामनांगौ जायो उफाय गैया হৈছে मोनबाय